खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आरोबाव आंनि नैबे गोदान भिडिअ'आव खनसेबाव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै नोंथांमोननि सेराव आं मोनसे टपिकखौ लानानै फैबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिन्थिगौ ना जोंनि भारत हादरनि प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांनि इउटुब चेनेला गासै बेसेबां साबस्क्राइबार दङ? नोंथांमोना माब्लाबा नायफेरदोंना? बिथांनि चेनेला नोंथांमोना दा मिथिनो होननानै सानदोंब्ला बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो, अब्लानो मिथिनो हागोन बिथांनि चेनेलाव दासिम बेसेबां साबस्क्राइबार दङ। बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना जास्ट बुजिनानैल' ला। बिदि साननाङा जे सासे प्रधान मन्त्रियालाय मानोथो इउटुब चेनेल खुलिलायनो गोनां जाखो। बिथाङा मानोना गावनि बायदिसिना बिबुंथि होनाय मिथिं दावथिंफोरनि बिबुंथिफोरखौ गावनि चेनेलाव हगारबाय थायो आरो बिथाङानो बुंदों मेक इन इन्डियाखौ डिजिटेल खालामनो। बेखायनो बिथाङा गासै गावनि भिडिअ'फोरखौबो बिथाङा गावनि इउटुब चेनेलखौ मनेटाइज खालामाखै। जास्ट बिथाङा बे मिथिं दावथिंनि बिबुंथिफोरखौ हगारनो थाखायसो बे चेनेलखौ खुलिदों जानांगौ। बिदिब्ला मिथिदो नोंथांमोना, स्क्रिनशटआवबो होनानै होगोन आं। बिथांनि चेनेलाव दासिम 10 मिलियन, बिथांनि चेनेलाव दासिम 10 मिलियन साबस्क्राइबार, माने 1 क्रर 10 मिलियन साबस्क्राइबारनिबो गोजौआव बारलांबाय। अब्ला नोंथांमोना मिथिबाय बिथांनि चेनेला गासै 10 मिलियन साबस्क्राइबार क्रस जाबाय। मेनि कंग्रेचुलेसन हरबाय जोंनि भारत हादरनि प्रधान मन्त्रि बिथांनिसिम। आरो लोगो नोंथांमोन, आं दिनैनि भिडिअ'खौ जास्ट बेखिनि इनफरमेसनखौ होनो थाखायल' नोंथांमोननो बानायनाय जादों। मानोना दासिम अल वार्ल्डआव जेसेबांखिनि पलिटिशियानफोर दङ, बिथांमोन पलिटिशियानफोरनि गेजेराव बिथांनि जा चेनेलनि साबसक्रिपसन बेनो हाइस्ट होननानै नाम्बार 1आव जानानै दंहैयो। बेनि थाखायनो बे इनफरमेसनखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। नोंथांमोना गुगोलफोराव सार्च खालामना नायनो हागोन, वर्ल्डनि नम्बर 1। ओ भाई, मारो मुझे, मारो मुझे, मारो नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार। पलिटिशियानफोरनि गेजेराव नम्बर 1 इउटुब चेनेलहा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायब्ला नुनो मोनगोन, PM मदि इउटुब फलोवार्स हाइस्ट एमंग ग्लोबल पलिटिकल लिडार्स।